खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 जुन समबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। माबाफोर गोरोन्थि हाबा मावफ्लांनो हागौ, गिदिर साजा मोननो गिनाय फैनो हागौ। वृष राशि। गावनि थांखिखौ होसोनो गोबां नाजानांनो हागौ, थांखिया जाफुंसारगोन, मोजां सान। मिथुन राशि। बेफार फालांगि खालामनायाव मुलाम्फा जानो हागौ, आखायाव रांखावरि फैनो हागौ। कर्कट राशि। आसा खालामनानै थानाय खामानिफोरा जाफुंनो हागौ, गोसोआ रंजाखांनाय मोनगोन। सिंह राशि। देहायाव सानाय सुनाय सोमजिनो हागौ, सावस्रिया जोबोरैनो गाज्रि जानो हागौ। कन्या राशि। सोलोंथाइ बिथिङाव जौगालांनो हागोन, न'खराव सान्थि फैगोन, मोजां सान। तुला राशि। गोबावनिफ्रायनो मावनाय खामानिफोरा जाफुंनो हागौ, रंजा खुसिनि सान जागोन। वृश्चिक राशि। सुथुर सोमजिनो हागौ, सुथुरा नोंथांखौ नाख्रेबनो नाजागोन, गाज्रि सान। धनु राशि। गोसोनि साननाय हनायफोरा फेलें जानो हागौ, दुखु दाहाजोंनो साना बारलांनो हागौ। मकर राशि। गोजान लामा दावबायनो खाबु मोननो हागौ, गोसोआ रंजाखांनाय मोनगोन, मोजां सान। कुम्भ राशि। गावनि थांखिखौ जाफुंहोनायाव गुबुना नोंथांखौ थुलुंगा होनो हागौ, मोजां सान जागोन। मीन राशि। सोलोंथाइ लानायाव गुबुना नोंथांखौ हेंथा होनो हागौ, गोसोआ जोबोरैनो दुखु मोनखांनो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय लानानै फैदों MRM मेम'रियेल हस्पिटालाव गोबां बेमार फाहामथाय होनायनि खाबु। बेमारि सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां, MRM मेम'रियेल हस्पिटालाव मोजां रोंग'थि गोनां डक्टरफोरजों बेमारि सुबुंफ्रा मोजां फाहामथाय लानो हानाय सुबिदाखौ लानानै फैबाय MRM मेम'रियेल हस्पिटाला। क'क्राझार सहरनि पुलिस पइन्ट आरो अमश्री हटेलनि साखाथियाव थानाय बयजोंबो मिथिसार जानाय MRM मेम'रियेल हस्पिटाला गोबां फेसिलिटिस खाबुफोर फोसावदों। MRM मेम'रियेल हस्पिटालनि फेसिलिटिफ्रानो जाबाय क्रिटिकेल केयार, मेडिसिन, इमारजेन्सि मेडिसिन, पेडिट्रिशियान, पेथलजिस्ट, जेनेरेल मेडिसिन, डायबेटोलजिस्ट, OBS एन्ड गाइनो, कार्डियोल'जि, जेनेरेल सार्जन, निउर' सार्जारि, एडभान्स लापारस्क'पिक ENT सार्जारि डिपार्टमेन्ट, अप्थमलजिस्ट, सार्जिकेल, गेस्ट्र'एन्टार'लजिस्ट, निउर' साइकेट्रि, अनक' सार्जारि डिपार्टमेन्ट, डार्मेटोलजिस्ट, अर्थोपेडिक्स, रेसिडेन्शियेल मेडिकेल अफिसार, इन्टार फेसिलिटि इउनिट, फिजियोथेरापि, रेडियोलजिस्ट, हिस्टोपेथोलजिकेल डिपार्टमेन्ट, इउर'लजिस्ट, इमारजेन्सि डिपार्टमेन्ट, सिटि स्केन, एक्स-रे, पेथोलजि डिपार्टमेन्ट, भेक्सिनेटर डिपार्टमेन्ट आरो MRM मेम'रियेल हस्पिटालाव 24 घन्टा जेब्लाबो खुलाय थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सनि सुबिदायाबो 24 घन्टा थागोन। गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 9854 081 948 936 550 2048 जानबुं नाम्बाराव फन खालामनानै नोंथाङा मिथिनानै लानो हागोन।